दै हाबबाबो नाया फन होबाबो जेबो गरसे मोना फैसाबो मोना न'बो मोना जों आलाय सिलायसो जोङो नायथारा गल होनोबा मानसि नांगौ जोंखौ नांगौ गल होनोबा बिगासो होनानै जोंखौ माबाय फेदेरो दा बेखौनो जाखांगौबाथाय देरगौबाथाय जोंखौ नायफिना एख' मोनमाराखै आंहाबो बेमारिनावसो फैसा बिमा जानानै मा नाङो सोरजों थांखांबाय न' बां गैला बेमार थख' जालांबाय दा सरकारनिफ्राय बेखौ मोनसे मोनाखै आङो उदां उदैखौबो होजायाखै जेबो होजायाखै नायफिनानो मुथुथे ओरैनो नायफैल' ओमफ्राय जेबो खालामना होआ डकुमेन्टखौ लाङो ओमफ्राय होआ सोरबासो जायो खोमा माबाफोर खालामनानै सोरबा दाननानै होयो खोमा बिदिबो थानो हानाय इमान हाबदो दै बाकाबा सेमोनथ' बैसां गुस्लायनाय हाबदो होमबाबो जेबो मोनदिया देग्लायबो हाबबावगोनसो दासो पास जाहांदो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय लोगोफोर एकदम दैबाना बानपानि होनो नामा बिदिखौ दैबाना नै देखायलांबाय थानाय र' सोर सोरनि न'आव माबायदि दैया हाबदों लोगोफोर नैबिसिनाथ' दैया बिराद गोथौ सिथ्लायावनो नैबिसिम फेन्दासेखा दैया नैबिसिम जाखायो हान्थुसेखा लोगोफोर नैबे बाजै लाहानियानो एकदम गाज्रिसिन आरोना न' सिङाव हाबजोब्बाय दा बाजैया दा साफा खालामगासिनो दं नै ओंखाम संग्रायावबो हाबजोब्बाय ना हा ओंखाम संना मोनजायाखै गेस गैया ओंखाम संग्रायावनो हाबजोब्बाय इनिफ्राय दा साफा खालामगासिनो दङ दैखौ अखा गारनानै सान्दुं दुंब्लासो बे दैया रानसिगोन उन्दुग्रा न' सिङावबो साफा हाबजोब्बाय लोगोफोर नै दा जानो लोंनोसो बिराद खस्थ' मोनसिगोन जोंहानाथ' बारा नंबावासो जोंहानाथ' सिलायावल'सो ओमफ्राय नैबे बाजै लाहानानो एकदम गाज्रिसिन आरोना ओइथिंजाय सोरहाना आरो माबायदि जानानै दंबावो एसे देखायबावनोसै लोगोफोर नै बिसोरनाबो आयं लाहानाबो दैया एकदम न'आव हाबजोबदों बिसोरनाथ' पाक्का नंबावासो हानि बावसो बेसे लेथ्रानो हा बे आंनाथ' पाक्का नंबावासो हासो ओमफ्राय माबायदि जाजोबखो नै दायो न' सिङाव सरकारफ्राबो नाया जोंखौ दै हाबबाबो जेबो मोना गथ होबाबो मोना दै हाबबाबो मोना आयंआ एसे रागा जोंदों हाबबाबो नाया गथ होबाबो जेबो गरसे मोना फैसाबो मोना न'बो मोना जों आलाय सिलायसो जोङो नायथारा गल होनोबा मानसि नांगौ जोंखौ नांगौ गल होनोबा ओमफ्राय जेरावबाथाय जोंखौ नायफिना रावबो एसे नायनांगौ ना सरकाराबो जोंखौबो नायनांगौ भटखौथ' बयबो होयो नालाय जों बिगासो होनानै जोंखौ माबाय फेदेरो दा बेखौनो जाखांगौबाथाय देरगौबाथाय जोंखौ नायफिना एख' मोनमाराखै आंहाबो बेमारिनावसो फैसा बिमा जानानै मा नाङो सोरजों थांखांबाय न' बां गैला बेमार थख' जालांबाय दा सरकारनिफ्राय बेखौ मोनसे मोनाखै आङो उदां उदैखौबो होजायाखै जेबो होजायाखै नायफिनानो मुथुथे ओरैनो नायफैल' ओमफ्राय जेबो खालामना होआ
डकुमेन्टखौ लाङो ओमफ्राय होआ सोरबासो जायो खोमा माबाफोर खालामनानै सोरबा दाननानै होयो खोमा औ बिदिबो थानो हानाय इमान हाबदो दै बाबा सेमोनथ' बैसां उथलायनाय हाबदो होमबाबो जेबो मोनजिया देग्लायबो हाबबावगोनसो दासो पास जाहांदो खाथियावनो माने गिदिर गिदिर लिडारफोर दं नालाय सरकारनि मानसिफोर दं नालाय बिसोर एसे एनै खबर लाफैब्ला मोजां जायो आरो औ खबरखौनो लाफैया नालाय रावबो ओंखायनो आयंआ एसे रागा जोंदों बिराद खस्थ'आव भुगिनानै दं नालाय एसे एनै खबर लाफैनांगौ आरो ना नंगौ लंकायाव थांब्ला बयबो राजा जायो होननाया नंमारगौ ओमफ्राय दा एसे दैमाखौ देखायनो र' दैमाया बेसे गिदिर देरदोंमोन लोगोफोर नोंथांमोननो नै गाथिना होबाय नालाय वालखौ न' सिङाव हाबला आरो दाना नङाबाथ' न' सिङाव हाबजोबोमोन साना बादिला हानाबो हाब्रु गोजा नैबे साइडथिंआनो गेजेर नालाय ओमफ्राय जोंनिया गामिया ओरैजाय साइडथिंनि खोलाहा ओमफ्राय नैबे मोनसे गामिया जाहैबाय साइडथिंनि साहा मोननैबो बादासिपुरानो जों थांलाय फैलाय एखे मोननैबो मोनसे मन्दिरावनो हाबो जोङो मोनसे थानसालियावनो हाबा हुखाब्लाबो ज' ज' ओमफ्राय दैमाया नैबेनोमोन आरोना लोगोफोर नायनो हागोन नैबेसे गिदिर देरदोंमोन बे दैया दिनैयो सफाय दै होनोलै बेखौ सफाय बे दैमानि नामा लोगोफोर नै सफाय दै होनो बे दैमानि नामखौ लोगोफोर एकदम ओरै लावदांगि हाजोथिंजायनिफ्राय बोहैबोयो हाजोआव अखा हाब्लानो बिराद गिदिर बाना जाफैयो आरोना जोंथिंजाय देरबोयो आरोना हाजोआव अखा हाबानो लोगोफोर नैबेनो नै रानबाय दैया बुहुद रानबाय लोगोफोर बिराद गिदिर देरदोंमोन जाहैबाय दहाय फुङाव दायो दैया एसे रानबाय लोगोफोर फुंनिफ्राय देरदोंमोन जाहैबाय दैया ओमफ्राय दा एसे रानबाय दा बेथ' सुरुवातसो लोगोफोर बेथ' जागायजेननायसो दै बानाया आरो बेबायदि दैबाना अनेक जाबावगोन लोगोफोर बेथ' जागायजेननायसो दायो सुरुसो जागायजेननाय आरोना लोगोफोर बे बानाया दायो नैबे सफाय दैया बे सफाय दैयानो लोगोफोर बिराद हालाय हाफाय खालामबाय आरोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय बे सफाय दै जिङाव थानाय न'खरफोरखौहाय थेर बेथेर आलाय सिलाय खालामजोब्बाय आरोना लोगोफोर जोंहानाबो बे दै जिङावनोमोन न'आ जोंहानाथ' गैखाला जेबो नाम निसान गैखाला लोगोफोर बे सफाय दैयानो माने माखासे जोंनि बर' न'खरफोरखौ हालाय हाफाय खालामजोब्बाय आरोना माने बे दैया जि जायगाजों बोहैलांदों बे जायगाजोंहाय माने जिं जिं न'खरफ्रा रावबो थानो हाखायाखै आरोना लोगोफोर हुलुस थुलुस खालामजोबखायो माने बे दैया सम सम जानो लोंनो सुख गैया सान्थि गैया जायो आरोना लोगोफोर दालां सानिफ्राय एसे देखायनि र' नैबे न'आथ' थांनाय बोसोरावहायनो खुरलांजोबखादों बे न' गेजेरजोंसो बोहैदोंमोन आरोना दैया हरावहाय देरदों दैया सानाव देरनायनिबा बेलेग खोथामोन माने हरावहाय देरबाय नालाय दैया हुलुस थुलुस हराव देरबाय नैबे न'खौ नुदोंना बे न' गेजेरजों बे उनथिंजाय बेरा गैलाना बे न' गेजेरजों बोहैदों आरोना दैया मोनसे समाव थांनाय बोसोराव बेथ' जागायजेननायसो जाहैबाय लोगोफोर आरो दंबावो बेबायदि बानाया बुहुद दंबावो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे लाइक मोनसे होदो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि